फरायबाय लोगोफोर आरो नोंथांमोन साफ्रोमखौबो बजबनानै लाबाय। दायो लोगोफोर जों न'आवहाय थांफिनसिगोन। जोङो दाबसे जायगायावहाय फैदोंमोन खामानि मावनो। बेलाय नै थफ्ला थफ्लि बेग टेग बानाय नुखाबाय नोंथांमोना। बेलाय सिखाबो दंबावोसो नै। मावथि नालाय खामानि मावनो फैदोंमोन। दायो माने खामानि मावखांनानै दायो जों थांफिनसिगोन। बेहाय सान्थिफुरनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिफुर ओरै साहा अदालगुरिथिंजाय हा लाफैदों नालाय रिजार्भआवहाय दायो जों बे जायगायावहायनो थादुन गायनो फैदों आरोखि रायजोनि। बेनिखायनो 2 बिगासो जागोन आरो थादुन मोखां गोबां बेबायदि गायफैनाय जाहैबाय। माने एसे डेभेलपमेन्ट सार्चखौ खालामनो थाखायहाय। बेनिखायनो दायो जों नै मावगासिनोबो दं आरो जायहा मावदों नै नायदो मावग्राफोरखौ नै सेंग्राफोरबो दङ। दे माव दे नोंथांमोननि थाखायनो मोजां जागोन। जेब्लानाखि हाबा जागोन अब्ला नोंथांमोननि थाखायनो मोजां जागोनलै लाइमोनफोर। नै नायदो नोंथांमोनानो माने इयुननिबो आरो दानिबो जागोन आरो। दंफांफोराबो नारखुलाबायबाय नै सोरबाजों। हेफाजाब होफैदो हनै हाले सानैजों नायफैदो। जाय मुरा जावनाया जावखुदों नै नायदो। नै आइजो माहारिफोरबो दं। नै मावगासिनो दं नै। बे थादुनखौ मानो गायदों एसेसो बुंनो हागोन नामा? बे थादुनखौ जाहैबाय जोंनि रायजोफ्रा बेखौ गायनानैहाय फाननायनि मिजिं दङ आरो फाननानैहाय फैसा एसे नांगौ जानायावहाय बाहायनो। बाहायनोहाय डेभेलपनि थाखायहाय जोंनि रायजोआ। मोजां थेंक इउ। हनै उफाय गैया सिबायफोर हौवाफ्राथ' फैयाखिसै हिनजावफ्रा फैनानै मावफैनांबाय। उफाय गैया मा खालामनो फैयाबाबोसो खना नांगोन नालाय। बेलाय नै बिदि मावब्लासो थैखौ दै खालामब्लासो उन्नति जायो डेभेलप जायो आरो। दायो नै नायदो ओरैहाय ओरै गायखांबाय नै बे गासैबो लावदुम लावदुमा गासैबो गायखानायजोब आरो गासै गायजोब्बाय आरो नै ओरै बाखि दंबावो गायनांगौ। बेनोसै आरो रायजोफोर गायनो फैदों। ओमफ्राय मावख्रबखाबायनो मावग्रा मानसि दा थानो हाखाया बेलाय नै बिसोरो बेलाय नै रायजोनि थादुन गायफैदों। ओरै साहाजों सान्थिफुरनि साहाजोंहाय उदालगुरिथिंजाय बेलाय नै माबायाबो मावग्रा देहा दा थानो हाया ओरैनो थानो बाखायो। बेलाय नै ओरैबो सासे बेहायबो थादुन गायनो फैदों लोगोफोर थादुन गायनो ओरैहाय रिजार्भआव नै बेलाय महिलाफोरबो दं नै आइजोफोरबो दं। सोरबा हाखर जावबाय सोरबा गायबाय सोरबा हाग्रा दानस्रांबाय। नाय नै मुदुमफुल मोनजाबायलै हाग्रा बारियाव। सोरबा हाग्रा फोसाबबाय सोरबा हाखर जावबाय सोरबाया गायबाय। बेलाय नै नायदो बेयो जाहैबाय रायजोनि हा बायबाय आरो ओमफ्राय थादुन गायफैबाय। ओमफ्राय सिगां बेसर फोबाय आरो। मा जादों बाजै खलेब खलेबनो? ओमफ्राय मा खालामना फैदों बाव? थादुन गायनो फैदों गायगासिनो दं नै। नै थादुनाबो बेलाय लाइनावहाय होगासिनो दं बेलाय नै। गायगासिनो दं सोरबा सोरबा लाइन बोदों सोरबा सोरबा हाखर जावदों सोरबा सोरबा गायदों सोरबा सोरबा फबदों सोरबा हाग्रा फोसाबदों। बेलाय नै बहाय फैदोंमोन? थादुन गायफैदों। थादुन गायफैदों? सोरनि थादुन गायफैदों? शंकरनि रायजोनि। दे मोजां रायजोआनो जुदि माने आबाद मावोब्ला थादुनफोरखौ गायोब्ला थाखा मोनो ना। गायनानै मावनानैहाय जों थाखा मोनगोन आरो।
दांबाय नै आबर दांदों दा मावनानै जानाय मानसियालाय मावनांखागोनानो उफाय गैया सोर उदै थाइसेनि माबाखौहायलाय फिसिबावनाय सरखाराबोथ' होजोबनो हाखाया बेसेथो होजोबनो हानाय बेनिखायनो मावदां जा इसोरखौ बाख्नाय बेनो आरोना बे जाहैबाय जुखाम नै मावनानै मोनजाबानो जाथारबाय नै लोगोफोर सफैनानैहाय दायो जोङो आथिं आखाइ सुनोसै ओमफ्राय न'आव थांनोसै नायदो लोगोफोर नै खदैया लाजिबावबाय आरो औ नै बे मा दै बियो मा दै हा मा दै बियो अ खुंग्रेब दैया बिसो ओइ नुफेराखैमोनलै दिनैसो फैनाय जायो बेना हामबायसै बेलाय नै गारिफोरबो दंखायो अट' जों फैदों ओमफ्राय दंबायो नै बाइकफोर दङ स्कुटिफोर दङ थांनोसै आरो रेडि जाबाय खामानिया जोब्बाय नालाय बिहामजोफोरबो दङ मावथि नालाय बिथांजोआबो फैबाय बिदिनो खामानि मावनो हनै ओरैहायबो फिसाइफ्रा गुबुन गुबुन इंगेजआव थायो बेनिखायनो हिनजावफोर फैनांबाय उफाय गैया खना नांगौ नालाय खनाखौ गिबावो जाहैदों गिखानांगौखा ने फैसा बोरै हरनो 400 गाहाम नै मा नाम बाबुनिया रिंसार ओमफ्राय नोंनि बाबानि नामालाय बाबानि नामा मा हा सोरां मामिने औ हा सुलेखा अ ओमफ्राय ओइ नोंनिलाय माथो नोंनि बाबानि नामा नोंनि बाबानि नामा मा मोनलाय हा देना खोन्था नोंनि बाबानि नामा मा दे गादामफ्ला होनदों नामा सोरां थांनोसै औ लांबाय नै दायो थांनायसै लोगोफोर मा खालामबावनो बेहायलाय खामानियाथ' जोब्बाय थांनोसै जोङो दानिया न'आवहाय थांनोसै हिनजावाबो लिंहरगासिनो दं फन बुगासिनो दङ नेटआनो नाङा ओरैबायदि प्रब्लेम आरोखि नै बियो जाहैबाय सरलपारायाव थांग्रा लामा बियो ओमफ्राय दायो जों न'आव थांफिननाय जासिगोन नैबे लामाजोंहाय ओमफ्रायो नैबे जाहैबाय वाइल्ड लाइफआवहाय हाबबाय वाइल्ड लाइफआव हाबनायखाय दिनै बे हायावहाय रावखौबो सोनाय नंले बेबायदि खौराङावहाय मिथिहोनाय जादों आरो मानसि बा रायजो राजाफोरखौहाय बेनिफ्राय ओरैहाय वाइल्ड लाइफआवहाय हाबबाय बेनिखायनो मानसिफोरखौ माने हाबदोंब्लाबो होला बेबायदि बुंबाय आरो